खुलुमबाय आं दिनै फंनैसो बाथ्रा होनो लुगैदों मानो होनबा मैयाहाय बा जोङो जेनेबा धरना खालामहैदोंमोन काजिगावआव बे सासे ट्राइबेल हिन्जावनि राभा गथ' 14 बोसोरनि रेप जानायाव जों थांदोंमोन अबयसे गथ'नाया फुरानामोन 3 माससो जाबायमोन ओमफ्रायो माने बुस्थुआ भिडिअ भाइराल जानानैसो हमनो हादों आरो माने हिन्जावखौ गोदोना हास'गोन होननानै धमकि होनानै बे साब्रै मोनसे पार्टिकुलार कमिउनिटिनि मानसिफ्रा माने बेखौ खुगा माथेनानै दोननाय जादों आरो धमकि होना ओमफ्राय दायो मानसिफ्रा भाइराल जायै बे राभा स्टुडेन्टसफ्रा ओमफ्राय माखासे बर' गथ'फोर थांनानै बे गथ' हिन्जावनाव राभा गथ' हिन्जावनाव सोंहैनायावसो मिन्थिनो मोन्दों जे हय रेप जादों औ ओमफ्राय गें रेप मार साब्रै आरो बिसोरो बे पार्टिकुलार कमिउनिटिनि ओमफ्रायसो एफआइआर खौ होनाय जादों दा एफआइआर होनायावबो ओरैबायदि जादों जों मैया मेन थांनाय उद्देश्यआनो जाहैबाय SC/ST प्रिभेन्सन अफ एट्रसिटिस एक्टखौ दाजाबनांगौ ओमफ्राय पक्स'नि आन्दाराव जानांगौ बे केसा मानो होनोबा मानसिफ्रा बहुतानो कयेकटा आयेनखौ मिथिया आरो जोंनि आसामाव स्पेसियेलि जोंनि आसामाव आरो बे SC/ST प्रिभेन्सन अफ एट्रसिटिस एक्ट 1989 बेखौ माने दाजाबफाया बिसोर केस होयोबा खिन्थु जिखुनु नन ट्राइबेलानो जुदि सासे ट्राइबेल सुबुंखौ हौवा जा हिन्जाव जा अयथासार खालामदोंबा बा मलेस्टेसन खालामदोंबा अफिसफ्राव होन लामा सामा होन बा रेप खालामदोंबा बा नोंखौ हाबा लानो होननानै थगायदोंबा ओमफ्राय जेनेबा जिनाहारि खालामदोंबा आरो नोंखौ बुदोंबा लामा सामाफ्राव नोंनि नाम गाज्रि होनदोंबा बेफोरनि सायाव बे केसखौ होनाय जायो बे अल इन्डियायावनो दं बेखौ अल इन्डिया बेखौ मानियो खिन्थु जोंनि आसामावसो बेखौ मिन्थिया बांसिन मानसिया दा नंखायनो जों मैया थांनानै जाहैबाय बेनि उद्देश्यआव थांदोंमोन आरो जों दा हय बयबो कपारेट खालामदों जोंखौ काजिगावनि मानसिफोर क'क्राझारनिफ्रायबो कयजन मानसि थांफादों चिरांनिफ्रायबो फैदों बे प्रटेस्ट खालामनायाव गुवाहाटी हाइकर्टनिफ्रायबो फैदों बे प्रटेस्ट खालामदों जों लिंहरनायखाय आरो दा खोथाया मोनसेया जाहैबाय मैया मोनसे जायगायाव थांनांगौमोन चिराङाव थांनांगौमोन चिरांनि केसा जाहैबाय दयाश्री फुराना केस बेबो मोनसे पार्टिकुलार कमिउनिटिजों दालाय रेप खालामजाना बुथारजायाखै होनबा ओरै गोदोना हालायलायदों ना बे हिन्जावखौ ना गुरनो थांनाय ना मायावबा ओमफ्राय बिराद गिदिर प्रटेस्टबो खालामदों एबसुनिफ्राय प्रटेस्ट खालामदों आबरनिफ्राय प्रटेस्ट खालामदों ओमफ्राय बड' उइमेन जास्टिस फरमनिफ्राय प्रटेस्ट खालामलायदों खिन्थु बुस्थुआ मा जादों बेहाय रावबो फल' आप खालामैनि थाखाय जायखिनि दायनिगिरिमोन बिसोर गैला गलांबाय बिसोर बेलाव दं दा जोंथ' उफाय गैया उनावसो मिथिनाय जों आरो आतसुआथ' जों आंथ' मैया दाख्लैसो जइन जानाय आरो दा भाइस प्रेसिडेन्ट हिसाबै सेन्ट्रेल कमिटिनि एसे हाइकर्टआवबो मोनदांबाय ओमफ्राय सोंबाय एसे मिन्थिबाय दा बुस्थुआ जाहैबाय डिसिजों नांलायलायनानैसो बे SC/ST जाखिनि एक्ट दङ बेनि सायाव जाखिनि मुलाम्फा मोनोमोन जाखिनि अनसुंथाइ मोनोमोन रेप जानाया 8,25,000 जिखुनु ओमफ्राय रेप खालामनानै आरो थैयोबा बे डाबल जायो थारमाने 16,50,000 मोनगोन आरो बे न'खरनि मानसिया न'खरनि सुबुङा दा मैयाहाय थांनांगौमोन ओमफ्राय जोङो बेखिनि बे काजिगाव धरना होनायखौ थांनो मोनासै खिन्थु बेखौनो शेयार खालामनो लुगैदों दा बिथांमोननि थाखाय 8,25,000 सेंसन जाबाय नेसनेल हिउमेन राइट्स कमिसनानो बेखौ डाइरेक्ट खालामहरबाय ओमफ्राय जोंनाथ' गुवाहाटी हाइकर्टआव एडभकेटबो दं जोंनि एडभाइसारबो दं बेसारा राजु देउरि बिथाङानो फल' आप खालामबाय थादों बे केसखौ दा आरो मोनसेया जाहैबाय मा जों दा डिसिखौ मैया लोगो हमनांगौआ माने बेखौ मानसियाथ' थैबायना दयाश्रीया दा बेनि थाखाय माने 8,25,000 बाजेट हरा डिसिया चिरांनि डाबल हरनांगौमोन नङा होमबा 16,50,000 हरनांगौमोन ना दा बेनि थाखाय मैया जोङो बेखौ डिमान्ड खालामनो बा एपिल खालामनो थांनांगौमोन ओमफ्राय लेटारखौ होबोदों आरो जों जेखौ ओमफ्राय आरो नैथियानो जाहैबाय दिप्लाय खाथियाव जाखिनि रेप जादोंमोन बेबो बे पार्टिकुलार कमिउनिटिनि सेंग्राफोर सानै रेप खालामदों बेबो राभा हिन्जाव बिसोरखौ रेप खालामनायाव मा खालामदों जोङो रावबो स्टुडेन्ट इउनियननिफ्राय हेल्पबो मोनाखै इभेन गावसिनि राभा स्टुडेन्ट इउनियनाव फैयाखै माने बिसोरनाव फन हरबा जोंनि फनखौ थिखोआ फेमिलि मेम्बारनाव फन हरबा जोंनि फनखौ थिखोआ ओमफ्राय जों बारे होनबाय थानानै ओमफ्राय माबा जोंनि सिगांनि एमएलए प्रमिला बायद' बिथाङाबो बे केसनि सायाव रायलायहरलायलायदों गुवाहाटीयाव जोंनि एडभाइसारजों एडभकेट गुवाहाटी हाइकर्टनि एडभकेटजों रायलायहरदों बिथाङाबो ओमफ्राय दा बेहाय होननानैसो SC/STनि एक्टखौ दाजाबनाय जादों आरो एफआइआर दा बिथांमोनाबो 50% खौ मोनबाय 4 लाख करि मोनबाय सानैमोन रेप जाग्राफ्रा
ओमफ्राय जायखिनि कालप्रिट सानै पार्टिकुलार कमिउनिटिनि दा बिसोरो हमजादोंना हमजायाखै जों बेखौ फल' आप खालामदोंमोन गावसिनि स्टुडेन्ट इउनियनाव सोंहरदोंमोन खिन्थु बिसोरबो खोन्थानो रोङा मैयाबो जों इभेन मिटिङावबो बिसोरनि स्टुडेन्ट इउनियनफोर दंमोनथ' अर्गानाइजेसना बिसोरनावबो सोंदों गावसोर मोजाङै मिथिया दा दायआ जों बयनिबो जोङो जेब्ला जिनाहारि जायो बा माबा मोनसे गाज्रि थासारि जायो जोंनि जारौमोनजों जोंनि बिनानावफोरजों बा जोंनि गथ'साफोरजों जों बिराद दावराव खालामो जेनेबा प्रटेस्ट खालामो ना लामा लामा हान्थिसुरनाय माबा लायो ओमफ्राय खिन्थु रावबो फल' आप खालामा जोंथ' न'आव थानानै आराम जिरायनानै जानो हायो नङा होमबा मावनो मा दरखार खिन्थु बिदि नङा बे साननाया भुल बयबो जाखिनि रोंगौ बिदा फंबाय होनलायलायनानै हेल्प होलायलायनांगौ जोंथ' रावनिफ्रायबो खांनानैबो जायाखै नङा होमबा गाव गावनि फैसाखौसो बाहायनानै मावगासिनो दा बेनि थाखायनो आं बयखौबो खावलायो आरो जाहाथे एसे एनै रोंनायखौ जोंखौबो सापर्ट हर एडभाइसफोर हर जों एखमबा आयेननि माबायाव मा होनोमोनलाय खोथाफ्राव जेनेबा बांद्राय रोङाबो जानो हागौ इनफेक्ट आं ल' फरायनाय बाट जों मालाबा आन्दायनो नागिरोथ' ओंखायनो साजेसन हर जोंनोबो एडभाइसफोर जों लागोन आरो नोंथांमोना सापर्ट होनोबा फै जोंजों सापर्ट हो मानो होनबा बे बिराद गिदिर टाइम जाबाय इट्स हाइ टाइम जों इउनाइट जानांसिगौ बयबो ट्राइबेलफ्रा मानो होनबा नों बर' नों गार' नों राभा है बिसिनिसो उमुगनिसो बिदि होनलायनायनि टाइम गैला जों ट्राइबेलफ्रा जुदि इन्डिजिनियास कमिउनिटिसफ्रा जुदि ज' जायाबा आमेरिकायावथ' नुबायना एमाजनावथ' नुबायना ब्राजिलाव इन्डिजिनियास कमिउनिटिया बोरै गोमालांखो आरो जोंनि मानसिफ्रा ना दासान्दि गुबुन हारिनि जानाय थानाय कास्टम ट्रेडिसन बेखौसो फल' खालामग्रा जाबाय माने गाव गावनि कास्टम्स गाव गावनि ट्रेडिसन्सफोरखौनो फल' खालामला जोंनि मानसिफ्रा दा बेफोरखौबो नायनांगौ बे साफ्रोमबोनि दायथ' आंनिल' दायथ' नङा बा नोंनिल' दायथ' नङा बा एबसुनिल' दायथ' नङा बा अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्ट इउनियननिल' दायथ' नङा बे नोंथांमोननिबो दायथ' आइ आफामोननिबो दायथ' आदामोननिबो दायथ' आब'मोननि दायथ' मादैमोननि दायथ' आयंमोननि दायथ' जोंनि फंबायफोरनि दायथ' बिनानावफोरनि दायथ' जों बयनिबो दायथ' बे एसे नायलायलायदो साजेसन होलायलायदो आरो नोंसोर मिथिनायखौ जोंनावबो साजेसन हर आरो न' खाथि खाला नोंसोरनि जाथि खुरमाफोरनोबो साजेसन हो मानो होनबा दाख्लैसो बावैसो बेसेबांबा बुरजा गथ'फोर बाइक खावनानै हमजालाबायदों जों केस मोननै ट्राइ खालामदोंमोन इनफेक्ट जों मोनथिजोबदोंमोन कयेकटा बुस्थुखौ खिन्थु बाहायथ' होननो हाला मानो होनबा माइनार्स गोजा गथ'फ्रा 14 बोसोर 15 बोसोरनि गथ'फोर मा होननो बिसोरनाथ' बिमा बिफा एसे नायनांसिगोन गामिनि मानसिफ्राबो नायनांगोन जोंनि ससाइटिया स्ट्रं जानांगोन बेफोरनि सायाव आरो जोंनि हिन्जावसाफोरखौबो जों खेल लानांगोन अबाय थाङो अबाय थाङा सोर नायखुमादों सोर मादों मिस्ट्रिफोर फैदोंबा बिसोरखौबो खेल लानांगौ गथ'फोरखौ हारसिं गालांलाबायनो नाङा न'फ्राव स्पेसियेलि हिन्जावसाफोरखौ टिउसनफ्रावबो हारसिं थिनहरनो नाङा गार्जेन लानानै थां एसे गिदिरबा मार्शेल आर्ट्सफोर फोरों गथ'साफोरखौ हिन्जावसाफोरखौ बुलायनो रोंनायनि रेप खालामनो नागिरबा बुलायफिनदों सिखा फिसा फिसा हो एसे सिखा माबा थायो ना बे पेन नाइफफोर थायो बेफोरखौ हो गथ'सा हिन्जावफोरनो जाहाथे बुलायनो हाथों आर्टिस्टथ' बुलायफिनगोन ना आघातथ' होनो हागोन दा बेखौनो होननानै आङो नोंथांमोनखौ खावलायो अननानै सापर्ट होलायनो गावजों गाव ओमफ्राय बुजिनायफोरखौ एसे बयजोंबो शेयार खालाम नलेजफोरखौ एसेनोसै थेंक इउ गोजोन्थों जय हिन्द